लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां रादाब लानानै होफैदों। बे जाहैबाय निउ इडुकेसनेल पलिसि 2019 बेनि थाखाय। दा बेयो जाहैबाय जोङो बावैसो सिगांनिफ्राय जोंनि ससियेल मिडियायाव दावराव जाबाय थानाय जे थाखो 11 आरो 12खौ हाइ स्कुलावनो दोनफैनो नागिरनाय 10 मेट्रिकनि एग्जाम गैला बे खोथाखौ लानानै जों गोबाङानो सावरायबाय थादोंमोन आरो बेयावनो जोंनि बिटिसिनिफ्राय बर' बिजोंखौ बा बर' मिडियामखौ क्लास 8सिमल' दोननानै 9, 10खौबो बोखारनायनि खोथा गोबां सावरायनानै जों दावराव जाबोनायखौ नुनो मोनबाय। दा बेयावहाय बे खोथाया भाइरेल जानाय लोगो लोगो गोबांथार मानसिफोरानो जोंना बाहाय डिबेट जादोंमोन ससियेल मिडियायाव। गोबां गाज्रि नांलायनाय बायदिसिनाबो जों नुनो मोनदों। दा बाहाय जों मिथिया दे सोर साबेसे मानसिया इडुकेसनेल पलिसिनि ड्राफ्ट एबा गासैबो बिथिंखौ नायनानै इडुकेसनेल पलिसिनि गोदानाव जानाखि लिरनाय दं बे लिरनायफोरखौ नायनानै बुंदों ना नायालासे बुंदों बेनि सोमोन्दै जोंहा दाब दङ। मानो होनबा गोबां बाथ्रा बुंनायनि जुक्तियानो जायाखै फ्रायनियानो। लिडारानो जा जोंनि सरासनस्रा मानसियानो जा लिडारफोरनि खोथाबाबो जायाखै फ्रायानो आरो जोंनियाबो जायाखै। दा बेनिखायनो जों इडुकेसनेल पलिसि गोदानाव मा लिरनाय दं बेखौ जोङो गावबागाव बेक्तियानो नायना लानो हायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय बाहाय बै ड्राफ्ट निउ इडुकेसनेल पलिसिनि 2019नि ड्राफ्ट बेखौ आं नोंथांमोननो लाबोना होफैनाय जादों। नोंथांमोना बेखौ गासैखौबो गावबागाव हारसिङैनो नायना लानो हानाय जाहैगोन बाहाय। दा बेवहाय मिडियामनि खेथ्र'ल' नङा गासैबो बिथिङावनो सिस्टेमा इडुकेसनेल सिस्टेमा दानिया माबादि आरो गोदाना माबादि जागोन दा बेनि सायावबो नुनो मोनजोबगोन आप टु हायार इडुकेसनसिम इउनिभार्सिटि लेभेलसिम। दा बेनिफ्राय नोंथांमोनहा क्लियार जागोन होननानै आं सानदों। ओंखायनो नोंथांमोना नायना लालांब्लानो जाबाय। बेखौ मुंखौ दोननाय जादों नेसनेल इडुकेसनेल पलिसि 2019 होननानै बुंनाय जादों बेखौ। ओमफ्राय बेनि ड्राफ्टआ बाहाय दंजोबो आरो नोंथांमोना नायना नुनो मोनगोन। दा पलिसि जार्नियाव नोंथांमोना बाहाय माबोरै खारदों सोरजों डिसकासन जादों प्रसेसा मा लादों बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। आरो बाहाय रिलेभेन्ट वार्क सिगांनिफ्राय मा जाबोदों फारि नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हानाय जाहैगोन। आंखौ बुंखानो नागिरदों जे नोंथांमोननि थाखाय आं बेखौ बर'नि डिटेल्सै बेवहाय आं खिन्थाजोबनो हानाय नङा, गोलाव जागोन। नोंथांमोननि थाखाय बेयाव पेजआ जोबोद बुरजा दङ। मोनफ्रोमखौबो खिन्थानांगौबा बेयो 1 आवारनि बारा जागोन आरो बेयो पसिबोल जानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ डिटेल्सै डाउनलड खालामनानै लानानै नायलांबानो जाबाय। डाउनलडनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जादों। डिसक्रिपसनाव फारियै नायनानै डाउनलड खालामबानो मोजां जागोन आरो। भिजन दङ, मा दङ आं खिथाग्रोलांगोन। अभारभिउ अफ द पलिसि दङ, पलिसिनि थाखाय मानि थाखाय पलिसि लानाय जादों नोंथांमोना बाहायनो नुनो मोननाय जाहैगोन। गोबाङानो दाख्लैनि सिगाङाव डिबेट जानाया नैबेनि सायावबो डिबेट जादोंमोन, नोंथांमोना बेखौबो नायना लानो हानाय जागोन फारियै। बेनिफ्राय स्कुल इडुकेसनाव माबायदि जागोन, स्कुल इडुकेसननि बेयाव नायबानो नुनो मोननाय जाहैगोन फारियै। बेनिफ्राय इनसुरिं फाउन्डेसनेल लिटारेसि एन्ड न्यूमेरिसि बेखौ नायबाबो नुनो मोननाय जागोन। खोन्थाजोबखादों आरो बाहाय इउनिभार्सेल एक्सेस एन्ड रिटेनसनाव मा जागोन, निउ कारिकुलामाव मा जागोन फारियै आरोखि बेसेबां पलिसिनि दंलाङो। जेरै जोंनिया दानिया मामोन 5+3+2 बेबायदि जाबायमोन हाइ स्कुलसिम इयार्सआ फरायनायनिया। दानिया नाथाय बेबायदि नङा, गोबां दङ नोंथांमोना नायना लानो हागोन। ओमफ्राय बाहाय एडिसनेल के फकास इडुकेसनेल टेक्न'लजि इन्टिग्रेसन अफ भकेसनेल इडुकेसन एडाल्ट इडुकेसन प्रम'सन अफ इन्डियान लेंगुवेज नैबेयाव नायबा नुनो मोनगोन। ओमफ्राय बेनिफ्राय ओरैजाय दंबावो, बबेबा मोनसे दंबावोमोन नायलांगोन हायार इडुकेसन गासिबो आरोखि। नोंथांमोना बेखौ फारियै नायना लादो। आं बुंखाबाय डाउनलड दङ, अपसन दङ डाउनलडआव। नोंथांमोना हाबनानै नायबानो जाबाय। आप टु 36 पेजसिम दङ। बेयो गोजौथारसिम माने इउनिभार्सिटि लेभेलसिम गासैखौबो बाहाय पलिसिखौ बानायनानै लाजोबखादों। नोंथांमोना बेखौ डिटेल्सै नायना लालांदो। नोंथांमोनहा सोरबाया जुदि माखौबा बुजियाखैब्ला गुबुन सासेनि हेल्प लानो हागोन, बेखौ आङो बुंबाय। दा आसा खालामो नोंथांमोनहा साफ्रोमबो डाउनलड खालामनानै लागोन आरो नायनानै लागोन। दा बाहाय जोंनि ससियेल मिडियायाव फ्राय बुङो, नाथाय बेजों गोरोबजोबा। मोनसे मोननै
आयदानि सायावल' सावरायलायनाय जायो, ओंखायनो जों बेखौल' मिथिनो मोननाय जाहैगोन, नाथाय डिटेल्सै बाहाय सावरायलायनाय जाया। ओंखायनो बिनि ड्राफ्टखौ नायोबा नोंथांमोनहा गासैखौबो बुजिनो हानाय जाहैगोन आरोखि। ओंखायनो ड्राफ्टआ बयनिबो साफ्रोमनिबो थाखाय गोनांथार, ओंखायनो साफ्रोमबो डाउनलड खालामनानै नायनानै लाब्लानो जाबाय आरो डाउनलड खालामनानै लाथारनांगोनानोखा। मानो होनबा बे गोदानजों जोङो माबोरै सोलिनांगोन, माबे बिथिंजों खारनांगोन बेखौ जोङो नायना लानाया गावबा गावनि गोनांथि दङ। जानो हागौ नोंथाङा स्टुडेन्ट, जानो हागौ नोंथाङा फरायबाय थानाय फरायसा दंजायो, गथ' दंजायो, बिदा फंबाय दंजायो। बिथांमोननि फिउचारनि थाखाय नोंथांमोना बेखौ नायनानै लायोब्ला एकदम जोबोद गोनां मोजां हाबायाव फैगोन होननानै आं आसा खालामो आरो बेखौ नायथारनांगोन आरो। आंबो बिनि थाखायनो डाउनलड खालामनानै लानाय जाग्रोदों। अब्ला लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय भिडिअआ साक्सेसफुल जादोंबा जुदि नोंथांमोनहा लाइक खालामनानै होब्लानो जाबाय। चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो आरो डिसक्रिपसनाव हाबनानै नायनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।